दोलोनि गिदिर खहा सानफा एफा BPF दोलोआ जोबस्रांनायनि लामायाव अखा नायबानो BPF दोलोनि गोबां दैदेनगिरि बिबानगिरि आरो मददगिरिफ्रा BPF दोलोखौ नागारनानै UPPL दोलोआव जगदान जाफैबाय थानायखौल' नुनो मोनसै थारैनो हाग्रामा महिलारिनि दैदेननाय BPF दोलोआ जोबस्रांलांनायनि लामायाव नामा फैबाय थानाय बिसायख'थिखौ गेलेनो थाखाय नांगोलनि सावगारिया थामारनाय नंला नामा नंगौ प्रमद बर'नि दैदेननाय सरकारा गोजोन खौसेथि आरो जौगाथाय लाबोनायखौ गोबां रायजो राजाफ्रा गोजोननानै दानि UPPL सरकारखौ अनसायदों आरो गोबां रायजो राजाफोरजों लोगोसे BPFनि दैदेनगिरि बिबानगिरि आरो मददगिरिफ्रा दानि UPPL सरकारजों आखाइ हमफैदों थिग बेबादिनो दिनैबो BPF दोलोनि गासै 18 बिबानगिरि आरो मददगिरिफ्रा UPPL दोलोआव जगदान जाफैबाय BPFनि गासै 18 बिबानगिरि आरो मददगिरिफ्रा BPFखौ नागारना UPPL दोलोआव जगदान जानाया BPF दोलोनि गिदिर खहा थारैनो बारग' BLT आरो CWCनि सोद्रोमा कबि रन्जन ब्रह्म मिरु लाइमोन BPFनि आफादगिरि नेहाथारि जुलियास बसुमतारी देबरगाव ब्लक BPFनि आफादगिरि ननि गपाल नार्जारी बारग' BLT आरो देबरगाव ब्लकनि लोगो नेहाथारि दीपक नार्जारी बारग' BLT बनरगाव लाइमोन BPFनि अर्गानाइजिं सेक्रेटारि बिरदाव नार्जारी बारग' BLT देबरगाव ब्लक BPFनि सोद्रोमा खोरोमदाव वारी बारग' BLT कालुगाव सुबाइजार प्राइमारि BPFनि सोद्रोमा कालीचरण बसुमतारी बारग' BLT बावखुंग्रि प्राइमारि BPFनि कापन मुसाहारी बारग' BLT बुद्धिमान बसुमतारी बारग' BLT बावखुंग्रि प्राइमारि BPFनि मानस नार्जारी बारग' BLT सखानजरा प्राइमारि BPFनि अरन्जय ब्रह्म बारग' BLT फानबारि प्राइमारि BPFनि महेश्वर ब्रह्म बारग' BLT टिपकाय प्राइमारि BPFनि मनिराम ब्रह्म बारग' BLT टिपकाय प्राइमारि BPFनि जुतिस्थिर ब्रह्म बारग' BLT पलासगुरि प्राइमारि BPFनि दिपां चन्द्र ब्रह्म बारग' BLT मंगलाजरा प्राइमारि BPFनि गाला ब्रह्म BPF सेन्ट्रेल IT सेलनि भुम बसुमतारी आरो BPF सेन्ट्रेल IT सेलनि निस्तार बसुमतारी मोना UPPL दोलोआव जगदान जाफैबाय